खुलुमबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 17 मार्च 2021 मायथाइ नोंथांमोननि थाखाय आं दिनै माखासे रादाब लाना फैदों। BPF दोलोआ थामथि खोलोब बिसायख'थिनि थाखाय जोबथा मुं आरो बियाबनि मुंखौ फोसावबाय। हाग्रामा महिलारिया फोसावनाय बायदियै 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव प्रमिला रानी ब्रह्म, 28 नं गसाइगाव बियाबाव माजेन्द्र नाथ नार्जारी, 63 नं सापागुरि बियाबाव हितेश बसुमतारी, 29 नं सोनाब क'क्राझार बियाबाव रबिराम नार्जारी, 33 नं बिजनी बियाबाव कमल सिंह नार्जारी, 31 नं सिदली बियाबाव चन्दन ब्रह्म, 62 नं बरमा बियाबनिफ्राय प्रबिन ब्रह्म आरो 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय रामदास बसुमतारीया बिसायख'थि गेलेगोन। UPPL दोलोआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि बिजाथिखौ फोसावबाय। 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय श्री समनाथ नार्जारी, 29 नं क'क्राझार बियाबनिफ्राय श्री मनरन्जन ब्रह्म, 30 नं क'क्राझार बियाबनिफ्राय श्री लरेन्स इस्लारि, 31 नं सिदली बियाबनिफ्राय श्री जयन्त बसुमतारी, 33 नं बिजनी बियाबनिफ्राय श्री फानिन बर', 22 नं तामुलपुर बियाबनिफ्राय श्री लेहराम बर', 62 नं बरमा बियाबनिफ्राय श्री भुपेन बर' आरो 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय श्री उर्खाव गोरा ब्रह्मआ बिजाथिखौ गेलेगोन। 14 मार्च खालि NLFB मुंनि सोरजिनाय हाथियार दैग्रा आफादखौ फोसावनाय जादोंमोन। रनजित बसुमतारी बिथाङा बियो बर' हारिनि थाखाय मोजां इंगित नङा होनना बुंदों आरो बेयाव BPF सरकारा आरोबाव खेबसे सरकाराव फैनो थाखाय NLFB गोदान आफाद सोरजिनायाव BPFनि आखाइ दं होनना बुंदों आरो BTCआव रांखान्थि, समाजारि, राजखान्थि गाहाय फारसे थांनायनि जाहोनानो चन्दन ब्रह्म होनना रनजित बसुमतारीया अजद होयो। खेब 4 कंग्रेस दोलोनिफ्राय देरहानानै आसाम एसेमब्लिनि लेङाइ बुंथिगिरि बिबान मोनबोनाय बिबानन्द तातीनो दोलोआव मोनसेबो बियाबाव टिकेट होयैखौ साहा मजदुर दोलोआ कंग्रेस दोलोनि हेंथायै प्रेस क्लाबाव खौरां मेल खुंदों। साहा मजदुर संघनि लेङाइ आफादगिरि आरो आफादनि आफादगिरि गुलाबा मोनसेबो बियाबाव टिकेट होयैखौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होनना बुंदों आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोखौ साहा बागाननि सिङाव हाबनानै मेल मिटिं फोसावनो मोना आरो होबथागोन होनना बुङो। 70 बोसोर कंग्रेस दोलोआ आदिबासि हारिखौ भट बेंक महरै बाहायदों होनना बुंथियो लोगोसे कंग्रेसनो भट होआ आरो BJP दोलोनो भट होगोन होनना खावलायो। श्रीलंकायाव बुरखा गाननायखौ श्रीलंकानि सरकारा रैखाथिखौ नोजोर होनानै बन्द खालामबाय। पाकिस्ताननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा श्रीलंकानि थांखि लानायखौ मोजां मोनाखै होनना फोरमायदों आरो श्रीलंका आरो बुहुमनि मुस्लिमफोरनि गोसोखौ दुखु होदों होनना बुङो। एस्ट्राजेनेका कर'ना भेक्सिन बाहायनायखौ जापान, इटाली, फ्रान्स हादरा बन्द खालामदों। इउरप इउनियननि देरसिन हादरफोरा थै लाथा खानायनि थाखाय थांनाय समबारखालि एस्ट्राजेनेका भेक्सिन बाहायनायखौ बन्द खालामदों। WHOआ भेक्सिनखौ रैखाथि गोनां होनना बुंदों लोगोसे WHOनि गाहाय बिगियानगिरि सौम्या स्वामीनाथनआ बुंदों दि जे रावबो घाबरायनायनि बोलि दाजानांथों आरो एस्ट्राजेनेका भेक्सिनखौ मोनफ्रोमबो हादरखौ बाहायनो थाखाय खावलायदों। मनरन्जन ब्रह्म बिथाङा क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोननायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिना बिथाङा बुंदों दि रायजोनि खामानि मावनो राजखान्थियाव हाबदों होनना बुंदों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ
बिथाङा UPPL दोलोआवनो गाव गावनि भटखौ होनो खावलायदों। दिनै रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।